हाया आं नोंखौ गोसोखाङालासि थानो, हाया आं नोंखौ बावगारनो। आंनि बे गोरबोआ गोसोखाङालासि थानो, गोसोखाङा नंब्लाबो गोसोखांफ्लांबाय थायो आं। सानो आं सानफ्रोमबो नोंखौ बावगारनो, नाजायो आं नोंनि महरखौ बावगारनो। नाथाय आंनि मिजिंसुला थाइनै मेगना गनाया। नाथाय मा खालामनो, थाइनै मेगना गनायाब्ला आं माबोरै बावगारनो हानो? सानफ्रोमबो थाइनै मेगननि नोजोराव हरनि साननि साया माया। गावदां अखाफोर बायदि आंनि मेगननि नोजोराव गले गले बेरखांफैबाय थायो बेरे सिखिरिफोर बायदि। हायला हुइला बिरबाय फैबाय थायो नोंनि समायना महरा आंनि थाइनै मेगननि नोजोराव। नाथाय आं मा खालामनो, आंनि थाइनै मेगना गनायाब्ला माबोरै बावनो हानो?